गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ फुटबल पिचिंनि सायाव गिबि नायबिजिरनो थाखाय सिबिआइआ केस थिसनबाय। सिबिआइआ दिल्लीयाव थानाय अल इन्डिया फुटबल फेडारेशननि गाहाय मावखुलियाव दावबायहैनानै फुटबलनि मेच फिक्सिंजों सोमोन्दो थानाय क्लाबफोर आरो बेफोरनि सायाव जानाय खरसानि माखासे गोनां खोथाफोरखौ फोरमायनानै होनो दाबि खालामदों सिबिआइआ। एबसुआ बाइक रेलि खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव हारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनायनि थाखाय सुबुं सांग्रांथि रेलिखौ दिनै साननैनि हाबाफारिजों खैराबारि सिना खना गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै मटर साइकेल रेलिखौ फ्लेग अफ खालामनानै होयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिथाङा फ्लेग अफ खालामनायनि सिगां गावनि सुंद' बिबुंथियाव हारिनि सुबुंफोरा फारफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जाथारनांसिगोन होननानै हारि दानाया खुगाजों बुंनायनिख्रुइ मावनायजोंसो जाफुङो होननानै सुबुं सांग्रांथि रेलिजों एबसुआ हारिनि गासिबो थाखोनि सुबुंखौनो माहारिबादनिफ्राय जागायनानै सांग्रां जानायखौ लुबैयो होननानैबो बुङो। मोनसे गेदेर खौरां। कर्नाटक रायजोनि मेंगालुरु अट'रिक्सा बेरफ्रुनाय जाथायनि दायनिगिरि मोहम्मद शारिकखौ हमबाय। बे दायनिगिरिया प्रेमराज कन'गी मुंनि सासे हिन्दु सुबुंनि आधार कार्डखौ अट'रिक्सानि साखाथियाव गारनानै गालांदोंमोन। बिटिआरनि रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदि मावफुंना होबाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। दिनै बाक्सानि बर' रेभिनिउ सार्कलआव हानि फोरमानलाइ राननाय मेलानि हाबाफारियारि फोसावनाय बिटिआर हानि मेलाखौ बेखेवना होबाय मानगोनां प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि बे हानि फोरमानलाइ राननाया बिटिआरनि गामियारि आरो थागिबिफोरखौ गोहोरा खालामनायाव गोलाव लामा दिन्थिगोन। समाजाव थांना थानायनि सन्मान आरो गावनि सन्माननि थाखाय हाया गोनांथार। हानि मोनथायखौ होनायनि जाहोनाव उन गोग्लैसोनाय सुबुंफ्रा भारत सोरखारजों लोगोसे आसाम सोरखारनि समाजारि रैखाथिनि खाबुखौ मोननो हागोन। बेयो गोबां अनजिमानि आइजो आरो हिन्जावसाफोरखौ गावनि हानि मोनथायखौ दाबि खालामनो गोहो होगोन। लोगोसे साबजाथाव सुबुंफ्रा फ्लेगशिप हाबाफारिफोर जेरै पिएम किसान, पिएमएवाइ बायदिफोरनि खाबुखौ मोननो हागोन। हानि फोरमानलाइ राननाय हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमाफोर आरो एमसिएलएफोरा नुजाथिफैयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बुहुमनि देरसिन फुटबल गेलेनाया काटाराव सोलिगासिनो। मैया हरनि गिबि मेचआव काटार हादरखौ 2 गलाव फेजेनदों इकुवेटर हादरा। मख'नो गोनांदि काटाराव खुंफुंजानाय फिफा बुहुम कापआव बुहुमनि गं 32 हादरा बाहागो लादों। दिनै मोननै खेला जागोन। गिबि खेलाया हरनि 6:30 रिंगायाव इंलेन्ड आरो इराननि गेजेराव जागोन आरो नैथिया हरनि 9:30 रिंगायाव नेदारलेण्ड आरो सेनेगालनि गेजेराव जागोन। क'क्राझार जिल्ला एबसुनि खुंगा 54थि बोसोरसेला जथुम्माया सालाकाथि दख'रा एबसुनि सिङाव थानाय दगरपारा कान्थालगुरि गामिनि जेरेंगा फोथाराव फैगौ डिसेम्बर दाननि 9, 10 आरो 11 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जाबाय। दिनै फुंबिलि समाव गाहाय खुन्थियाखौ गायसनो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि बिथांजों लोगोसे जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर लोगोसे बानजाय आफादनि मासिगिरि जितेन्द्र ब्रह्म, लेंथुमगिरि मिलन मुसाहारिया। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु एबसुनि बुंथिगिरि जन गजेर बिथांजों लोगोसे सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दने नार्जारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा। कर्नाटकनि एमएलए कुमारस्वामीखौ रायजो राजाफ्रा गस्ला बिसिदों। मैदेरजों गाथारजानानै जिउ खहा जानाय आइजोनि गामियाव दावबायहैनाय समाव गामिनि रायजोफ्रा रागा जोंखांनानै कर्नाटक मोदिगिरिनि बिजेपिनि एमएलए एमपि कुमारस्वामीनि गस्लाखौ बिसिनानै हरदों। गामिनि रायजोफ्रा अजद होदोंदि मैदेरा गामियाव गाग्लोबनायनि सायाव बियो मोजां फिननाय होआखैमोन, जायनि थाखाय रागा जोंखांनाय रायजोफ्रा बिजेपिनि एमएलए कुमारस्वामीनि गस्लाखौ बिसिना होयो। क'क्राझार जिल्लानि उल्टापानि आन्सलिक सुरुप स्थिति प्रसाद संसदनि सिङाव थानाय कनसाईगुरि गामिनि थागिबि मैथा बाबानि सानैबो उन्दै उन्दै फिसाजोफ्रा गोब्राब लोमजानानै दङ। दिनै सानैबो फिसाजोफोरखौ न'निफ्राय लाबोनानै क'क्राझार टाउनाव चाइल्ड स्पेशलिस्ट डक्टरजों ट्रिटमेन्टनि थाखाय सुरुप स्थिति प्रसाद संसदनि जोथोनाव लांनाय जाबाय। लोगोआव दा दंफायो चिरां जिल्ला सुरुप स्थिति प्रसाद संसदनि सह संसद नायक जतेन्द्र ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसाम पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। गुरसुक थानानि मोनसे WGPD हानजाया लखरायाव बरपेटानि थागिबि आनवार हासानखौ हमदों। मख'जाथावदि पुलिस हानजाया बिनि थाग्रा खुलिनिफ्राय सिग्रोमनानै 16,000 याबा टेब्लेट, 42 ग्राम हेर'इन, 4 साबोननि बक्स, 42,000 रां, गंसे अजन सुग्रा मेसिन आरो गंसे मबाइल बोखांदों।